खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 11 आगस्ट 2026 मायथाइ एबा 25 सावन दान 1433 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। मंगलबारनि बे साना नोंथांनि साहसखौ बांहोगोन। हनुमानजिनि अननायजों दिनै नोंथांनि थाबथानाय खामानिखौ गोख्रैथिजों फोजोबगोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा खामानि थिलियाव गावनि रोंग'थिखौ दिन्थिनो थाखाय मोनसे मोजां प्लेटफर्म मोनगोन। सम्पथि, हा एबा लुनायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा गोबां राङारि मुलाम्फा मोननो हागौ। नखरारि जिउआव गोजोनथाव जागोन। सावस्रिनि बेलायाव साना गोहोजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा सिन्दुर गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि प्रेक्टिकेल साननाय आरो बिबुंथिनि गोहोमजों जाफुंसार जानो थांगासिनो दं। रांखान्थियारि बिथिङाव बानायनाय गोजान सानथांखिफोरा मोजां फिथाय होगोन। फालांगियाव गोदान बाहागोगिरि फैनायजों फालांगिया फेहेरगोन। नखराव माबा मोनसे मोजां हाबानि महर थागोन, जाय गोसोखौ खुसि लाखिगोन। मोजां मोनज्लायनायनि लोगोरिजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों आकाहि गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि बिजिरनो हानाय गोहो आरो गोख्रै साननाया नोंथांखौ खामानि थिलियाव मोनसे गिदिर दावगानाय होगोन। बे साना जर'खायै आईटी, मेडिया, सोलोंथाय आरो बिजिरसं सेक्टरनि सुबुंफोरनि थाखाय जाफुंसारनायजों बुंफबनाय। थाबथानाय रांखौ मोनफिननानै रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामनाय जागोन। लोगोफोरजों मोनसे गियान गोनां आयदानि सायाव सावरायनाय जागोन। जिउनि लोगोरिजों गोरोबलायनाया जोबोद मोजां जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कर्कट राशि। नोंथांनि नोजोर आरो मोनदांथिया नोंथांखौ दिनै थार थिरांथा लानायाव मदद होगोन। मावख'आव नोंथांनि खामानि मावनायाव गोजौ मावख'गिरिफोरा गोहोम गोग्लैगोन। आजै-आजौनि सम्पथिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया आयदाया नोंथांनि फारसे मिमांसा जानो हागौ। नखरनि सुबिदाफोरनि अनजिमाया बांगोन। दिनै फरायसाफोरा फरायनायाव गोसो होनो हानाय सान जागोन। सावस्रिया मोजां जागोन। सानफ्रोमबोनि रुटिनआव य'गाखौ लाफा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों मै गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि दैदेननाय गोहो आरो समाजारि फोथायथिखौ गोदान जौथायाव लांगोन। खुंथायारि आरो सामलायगिरि खामानिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मोनसे गिदिर जाफुंसारनाय मोननो हायो। दारिमिन आरो मेसिनारि फालांगियाव हरखाबै गोदान थिखादार मोन्नायनि गोबां जाथावना दं। सावस्रिनि बेलायाव साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गाब। कन्या राशि। नोंथांनि ओंथि गोनां आरो सानथांखि खालामनाय हाबानि आदबखौ बुजिनाया नोंथांखौ दिनै गुबुनफोरनिफ्राय सिगांसिन खालामगोन। फालांगियाव रांखान्थियारि समानथाय आरो थि बाजेट बानायनाया मोजां मुलाम्फा होगोन। गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय सोरखारि खामानिफोरा गोख्रैथि मोनगोन। नोंथाङा लोगोफोरजों गोजोनथाव सम मोनगोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव खाथि सोमोन्दो आरो फोथायनाया बांगोन। आदारनि फारसे गोसो हो। दोगोनखान्थिया सावस्रिनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोमो गाब। तुला राशि। दिनैनि साना गोदान खाबुफोर, फालांगियारि रादाय आरो रांखान्थियारि समानथिखौ दिन्थिनाय सान।
सुबुरुन आयेन आरो सिबिथाइ खोन्दोजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा गोबां राङारि मुलाम्फा मोननो हागोन। खामानि थिलिनि आबहावाया नोंथांनि थाखाय मोजां जागोन। जुलियारि जिउआव सोलिबाय थानाय जेंनाया जोबगोन आरो गावजों गाव मोजां मोनलायनाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि गोसोनि गोहो आरो बुजिनायजों मोनसे गोजाम जेथो गोनां जेंनाया सुस्रांजागोन। साख्रि मावनाय सुबुंफोरनि थाखाय प्रम'शन एबा गोदान प्रजेक्टनि मोनसे मोजां खाबु दं। लुनाय, हान्थामेला एबा लजिस्टिक्सजों लोब्बा थानाय फालांगिरिफोरनि थाखाय गोबां मुलाम्फा जानायनि नेरसोन दं। नोंथाङा नोंथांनि खुदियानि फारसेनिफ्राय गोसो गुदुं खौरां मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि। दिनै नोंथाङा खाफाल आरो कर्मनि मोनसे समायना गोरोबलायनाय नुनो मोनगोन। दिनैनि साना गोजौ सोलोंथाइ, बेंकिं आरो लामा दिन्थिनाय बिथिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय जाफुंसारनायजों बुंफबनाय सान। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन आरो रां थिसननायनि गोदान खाबुफोर मोनगोन। नखरनि बैसोगोराफोरनि बोसोनआ नोंथांनि थाखाय बेसेन गोसा जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोमो गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि फोथायथि आरो आब्रुथिया जिउआव दिदोमथि आरो जाफुंसारनाय लाबोगोन। नोंथांनि खस्थ'खौ फोथाराव बाख्नायनाय जागोन आरो गोजौ मावख'गिरिनिफ्राय नोंथाङा आबुं हेफाजाब मोनगोन। नोंथाङा गोदान गारि एबा इलेक्ट्रनिक बेसादफोर बायनो सानथांखि लानो हागौ। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय एंगारनो हायै हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों सिलर गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि सोरजिलु सानस्रि आरो समाजारि सिनायथिया नोंथांखौ मोनसे गोदान मासि होगोन। फालांगियाव गोदान आनजादनिफ्राय गोबां मुलाम्फा जागोन। साख्रियाव लोगोफोरनि गेजेराव नोंथांनि मान सन्माना बांगोन। मोजां मोनलायनायनि जिउआव फैनाया जोबगोन आरो गावजों गाव बुजिलायनाया बांगोन। लोगोफोरजों मोनाबिलिनि समा रंजाथाव जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि नोजोरा सुबुं अनफावरि, गोजोन आरो गाव जौगाथायनि फारसे थागोन। निखावरि सुबुंफोरखौ मदद होयोब्ला गोसोआरि गोजोननाय मोनगोन। फालांगियाव बाहागोदारिनिफ्राय गोबां मुलाम्फा जानायनि नेरसोन दं। नखरारि जिउआव गोरोबलायनाय आरो सुखु गोजोन थागोन। जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआ मोजां जागोन। सावस्रिनि बेलायाव साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुवा गाब। अब्ला दिनैनि सानसेनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेयारि फानजामुथि नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव। गोजोन्थों।